गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांजोबगोन। मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना मिथिखाबाय थाम्बनेलखौ नायनानै। जोंहा मैया दाख्लैनि गेजेराव मोनसे गोबां गिदिर जाथाय जालांदों जों बर'नि गेजेराव। जाय फंबाय कृष्ण कुमार ब्रह्म पाठशाला आनन्दराम बरुवा स्कुलाव कलेजाव फरायनायमोन, बिनि मार्डारनि सोमोन्दै। दा गोबां खौरां बिजोंनि गेजेरजों मोनथिनो मोन्दों सानै सेंग्राखौ हमनो हाबाय, गुवाहाटीनिफ्राय हमना लाबोदों। बिथांमोननि एजआ 23 एजआनो, माने समान समान आरो कृष्ण फंबायजों बिसोरजों जोंनि बोसोरसेसो गेप उन्दै। दा गोबां डिमान्डआ पाब्लिकनि, रायजोनि आरो बनसुनि बिमा बिफानि डिमान्डआ हमनांगौ, लाइफ सेन्टेन्स साजा होनांगौ, हयथ' फासि होनांगौ होननायमोन, नङा होमबा? दा दिनै जोंनि बर'नि गेजेरावनो बेबायदि दायनिगिरिया ओंखारनाय लोगो लोगो गोजांस्रियावनो ओंखारनाय मोन्दों आरो। दा सासे बिमानि मेगननि मोदैनिफ्राय, सासे बिमानि मेगननि मोदैखौनो जोङो हजम खालामनो हायाखै, आरो दिनै बिसोरो हमजानाय लोगो लोगो आरो सानै बिमानि मेगनाव मोदैबाव, नङा होमबा? दा जोङो मा खालामबा मोजां जागोन, मा खालामाबा मोजां जाया। नाथाय दायनिगिरिखौ साजा होआबाबोथ' जाया, उननि समाव बेखौनो मावफिननोबो हागौ, नङा होमबा? दा गोबां दुखुनि बाथ्रा। आं बोरैबा मोन्दों, एकदम भिडिअखौ बानाया सानदोंमोन आङो। दा बिमा बिफाया मानि थाखाय खाङो गथ'खौ, नङा होमबा? गावखौ बिमा बिफाखौ मोनसे टाइमाव बानगारनो, मोजाङै मोजां जाहोलांनो, जोंखौ अननो सिबिनो होननानैसो, नङा होमबा? दिनै बेबायदि टाइमाव अबथिरा सोरबा बिमायासो बिफायासो बे गथ'खौ बानगारनो गोनां जायोबा बेसेबां दुखुनि बाथ्रा, नङा होमबा ना रायजोफोर? दा बिनि गेजेराव दिनै कमेन्टफोरखौ नायोब्लाथ' फासि होनांगौ, लाइफ सेन्टेन्स होनांगौ, ससाइटियाव बेबायदि मानसिखौ नाङा, नैफोरबायदिसो आरो सरकारनि आयेन नियम बायदिजों नायबिजिरनानै बिथांमोनखौ साजाखौ फासि होनायसिम लाङाब्लाबो, बिथांमोनखौ गयोब्लाबो, नाथाय माब्लाबाबो बिसोरनि लाइफआ सरकारनि नोजोराव मोजां जाबावगोनखौ आं नुहुराखै। मानो होननानै बुङोबा सासे फरायसा मानसिया, जिखुनु इन्डिभिजुवेल मानसिया जुदि पुलिसनि केसाव गोग्लैबाय होनबाथाय गावनि फिउचारनि थाखाय गोबां गाज्रि जाखायोदि रायजोफोर। बेखौ लाइमोनफ्रा अराय सम गोसोआव लाखियो। ओंखायनो बिमा बिफाजों रायजोजों फंनै फंथाम नों बुजानाय नों गोरोन्थिखौ माव, नाथाय फिसा दायानो जा गिदिर दायानो जा पुलिसनि आखायाव माब्लाबाबो दागोग्लै। बिसोरो गोबां गुबुन गुबुन सेक्सन, गुबुन गुबुन धारा लागायनानै केस होयो। गाबोन समफोर सोरबा माबा मोनसे मावोबा नोंनि सायावनो आरो सासपेक्ट, नोंखौनो लांफैगोन, बेफोरबायदि खालामो आरो। दा बे भिडिअखौ आं सर्टलि नोंथांमोननो फोसावनो थाखाय दायथ' गोनां हिसाबै लादोंमोन। आं नोंथांमोननो भिडिअखौ स्क्रिनावबो दिखायनानै होगोन, फुटेजखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।